Yo, bubagra okorong na sahaja, जों थानसा तंनि नांनाय थानसानो जों जाहाथे सोबायाखै जों तिनियाव नख'आ बा नखंनि फायानो किन्तु सारा जीवन नख'आ खुंनि फाय थाङो तारफोरबो जों डेभलपमेन्ट अंमैया आवनि बागै जों तामाना डेभलपमेन्टआ जों जुदि क्लाइन हालाय जों ग्रेटार त्रिपुरा लेण्ड नाङो ग्रेटार त्रिपुरा लेण्ड तामा एबं ग्रेटार त्रिपुरा लेण्ड तामा तामा दं होनलाय गोबां मा जिनिस दं 66 डिपार्टमेन्टबो सफायनाय जुदि ग्रेटार त्रिपुरा लेण्ड मानलाय स्टेटहुड पर हिंदी ग्रेटार त्रिपुरा लेण्ड पर हिंदी जों जुदि मानलाय जिनि 66 डिपार्टमेन्ट फायलाय जिनि हागो जों एकमात्र जों शासन खालायनानै हलाय ग्रेटार त्रिपुरा लेण्ड नाङो अबनि सारा जों आरो कुनु नुफैया ग्रेटार त्रिपुरा लेण्ड फायलाय जिनि 66 डिपार्टमेन्ट जिनि तामो जिनि कोर्ट दंनाय जिनि पुलिस दंनाय जिनि दाननाय ब्लक नहियाबो जुनाल जिनि ब्लक दंनाय अमहाय गोबां मा डिपार्टमेन्ट जारा जेता दंनाय अबनो लागै जों सामुं तांमोनाय जों बुसकां आगाय मोनाय जिनि ककबायनो जों पुलिसनो असमय जिनि मते क्लेक खायमानाय किन्तु जों ताबो नायो विभिन्न जायगायाव बुजागफानो जिनि कुनु जास्टिस जों ताबो बुजाय थैफानो जिनि कुनु जास्टिस माया नरावबो नुइमान होना जों इउट्यूबरावबो नुहा एबं जों आन्दोलन बखलायका जेमन बिश्वजित देबबर्मानो जे तगै बुथामानि परिबो जिनि कुनु जास्टिस माया ताबो कुनु केहाना रमजागिया ताइले जों ताबो अमहाय गोबां मा जों बिलुनिया थाने हला नुगो तिनियाव बुलाय थान थालाय बक बुजागो बाजारफोरनो कामिया माइबो माजियाखो माने अमहाय सिस्टेम मुइ दं ब्रं अबन नुलाय जों खाबु गोबां मा दुखु नाय थां जे जिनि बरक दफा हयतो बो बाजार पर्यन्त थांमैया रां तिसानि बेंकआव थांमैया थांलाय बुजागनाय एमन सिस्टेम क्लाय बिलुनियाफोरा केपचा हलाय इमोबो तानि केपचा रुंयांनाय इबो केपचा रुंनाय जुदि जों थान चाकरि हलाय अबनि बागै सिनि बुबाग्रा सा पहिला जों ग्रेटार त्रिपुरा लेण्ड लानि नांनाय जों एडिसि लामा बायउनिया जिनि ग्रेटार त्रिपुरा लेण्ड जों लाखलायसे जों तामांनाय जिनि जत डिपार्टमेन्ट जिनि यागा दंनाय जों तारपरे जिनि हाना जों शासन खालामनाय अबनि सारासानि कुनु उपाय करे हनि जों खाख्लायो बिनि बागै पन्चायत हयते ब्लक हयते जेता फैनाय अब नरंनि ताबक जों संजाक दं चेयारमेन दं ब्रंनि बिसिंतै जे मानथाय तन्थायला जों माननाय एबं जों रथाय जों रोलायनाय किन्तु जों जुदि ताबक हा कयलायै जों तामा होननाय जों सेपारेट उङै थालायला जिनि हा दफा कमाय थांनाय जिनि मेन इमां हा जों ग्रेटार त्रिपुरा लेण्ड जिनि मेन इमां हा जों जिनि हा जिनि शासन माखायनाय जिनि मेन इमां हा जों जतबो थानचा उइ मातंनाय जों जाते थानचा बायाखै आवनि बागै जों जतबो खाबायै जों ताबक जे मानथायनो जों निजेरा हयते वानथुगलायै जों जिनियाव जिनि चेयारमेन हयते भाइस चेयारमेन हयते जत पारानि कमिटि हयते जों वानथुगलायै जों जाते कियानि किया सैलायै जों जाते आराम से क्लाय जों जाते पारानो जों डेभलपमेन्ट खायमानाते बनोसै आं नरंथानि रिक्वेस्ट किया तंनाय जाते पारानि डेभलपमेन्ट नरंनि यागोसै नरक जे वानथुगनाय अमहायनो उंनाय पारा हलाय नरंनि इ पाराबो गोबां मा डेभलपमेन्ट खालायजाय दं एमनकि जों जिनि यागो अमहाय साफिसियेन्ट फान्ड करे मानो कारण जिनि यागो स्टेट गैया ताबो जों जे मानो अबनो जों रुलाय जों बुसुकतुबो हेल्प खायमान अबंहा नेक्स्ट आरेकटा स्टेज किन्तु जों ताबक जे वानथुगताय अबंहा जों जाते जिनि पारानो जों शुद्ध गभर्नमेन्टनि ऊपर जों वानथुगलाय हलावनिया तिनिया नौनि पाराबो एकटा जिनिस नु गोबां मा गाम अब डास्टबिन रक निजेरा निजे सोनामलाय तनु अब किन्तु जों अबहाय सोलोंथाय जिनि लामानो जों परिष्कार खालायलायथाय अमहाय जों खालाय जिनि पारानो जों निजेरा डेभलपमेन्ट खालायलाय खुब गामुंनाय एबं जों ताबकनि सिमि जों थानचा बुबोनो होनबा जों जखन थानचा होनबा नहा जों कियानि असुबिदा जों जुदि जुगालाय दंलाय हला एबं जों गभर्नमेन्ट हयते जे मानमानि जों जे करिनो रलाय हला अबन जों थानचा तिनि आनि थानि गोबां मा जिनिस दं मानि परिबो जुदि आं सानै बा आं तिनियो कय दं हलाय तिनि दफा जों आरा कामियां नाय तो आं नरंथानि रिक्वेस्ट किया तंनाय थानचा जाते जों जे थानचा हमानि जाते बायातै जों जाते जिनि हानो जों शासन खालायासाक जिनि हा जिनि शासन उंयासाक बुबाग्रानि इमां ग्रेटार त्रिपुरा लेण्ड उंयासाक जों थानचा मुइ जों तिनियो जिनि हा दफाना रखा खालायनि बागै जों आदगायनि नांनाय गोबां मा ताबक ग्रेटार त्रिपुरा लेण्ड सान्तान थालाय गोबां मा जों असुबिदा उंनाय जों अजागाबो जों आन्दोलन खालायनि नांनाय नरंनि सहजुगिता नांनाय जों बाक्सा मुइ सारा त्रिपुरा राज्य जों एकता मुइ जों खरां तिसानाय जों खरां तिसागै जिनि ग्रेटार त्रिपुरा लेण्ड जों ना साननाय जिनि मानथायनोबो जों साननाय एबं जिनि ग्रेटार त्रिपुरा लेण्ड जे मेन इमां बुबाग्रानि एबं जिनि हा दफानि अबनो जों सालायनांनाय जोंनो सानि मुसुमु दै जतन हामबाय दै बुबाग्रा आयब्लथं त्रिपुरा मथा